खुलुमबाय आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना गासैबो साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। मोजां गाज्रि जाय जि गोसो कमेन्टखौ खालामबानो जाबाय। मोजां मोननाया मोजां कमेन्ट हरगोन, गाज्रि मोननाया गाज्रि कमेन्ट हरगोन। आच्छा, बेजों जेबो खोथा गैया। बर' हारिनि माहारियारि आफाद आरो राजखान्थि आफादखौ खौसे जानाय नुनानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों। बरिया, थेंक इउ। गिबियावनो मोनफ्रोमबो आफादसिम थेंक इउ जासिग्रोबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, इउपिपिएल, बिपिएफ आरो बर'नि जेसां आफादफोरा खौसे जादों गासैनिफ्रायबो आं थेंक इउ जासिबाय। किन्तु मानो खौसे जादों? डिलिमिटेशननि थाखाय खौसे जादों। दे दरं लकसभा समष्टिया जा गासैबो समष्टिया बिटिसिनिफ्राय, बिनिखायनो प्राय समष्टिया बिटिसिनिफ्राय, बिनिखायनो बे बिटिसि ओनसोलनि सिङाव थानायनि थाखाय बेखौ माहारियारि आफादफोरा मा होनदों? अदालगुरिनि मुङै समष्टिया जानांगौ। अदालगुरि लकसभा समष्टि जानांगौ, किन्तु बेनि नामा जाबाय दरं लकसभा समष्टि। ठीक आसे बेहालागै रायजोफोरा फोथायो नामा जे बिपिएफआ जे बे माहारि आफादनि लोगोआव जे खौसे जाफैबाय, बिथांमोनखौ बर' रायजो राजाफोरा फोथायो नामा जे बिथांमोना जे थारैनो फैमारदों? आं जेबो बुङा, आं मिथिया, आं दिनै जेबो बुङा। मात्र आं बर' माहारिनो सोंदों, जिहेतुके बिपिएफनि सायाव रायजोफोरा गोबाङानो फोथायनाय गैया। साननैसो सिगां गसाइगावआव जा धरना होनानै जा मेम'रेन्डाम गथायबाय, एरै जानांगौ तेरै जानांगौ हाबि जाबि गोबां बेयाव बिपिएफनि माबाफोरा खौसे जानानै मेम'रेन्डाम होदोंमोन, किन्तु बेयाव बिसोरो मेम'रेन्डामखौ उइथड्र खालामनानै लानायखौ जों गासैबो नुदों। ठीक आसे, हाग्रामानि दिनै फुङाव बुंदों मोनसे, गाबोन बुंगोन मोनसे। हाग्रामाया दा जुदि येस बुङोबा गाबोन न' बुंगोन। बिटिआरखौ प्रथमे बरायबाय। बिटिआरआ जोबोर मोजां होननानै बुंबाय, बिनि उनाव बिटिआरखौ गाज्रि होननानै बुंबाय। सिगाङो एबसुआ धरना होबाय, आन्दलन खालामबाय थायोमोनब्ला बड'लेण्ड नाङा होननानै बुंदोंमोन, बड'लेण्ड मोना होननानै बुंदोंमोन। दा आरो बड'लेण्ड नांगौ जाफिनलायबाय। गसाइगावनिखौबो नोंथांमोना नुबाय, मेम'रेन्डामखौ उइथड्र खालामनाय। बेफोरबायदि गोबां एग्जाम्पल दं हाग्रामानि सायाव बर' रायजो राजाफोरा फोथायनाय गैया। बिनिखायनो जानो हायो बर' रायजो राजाफोरा हाग्रामानि बे आखाइ हमलायनायखौ फोथायनो गोब्राब मोनदों। ज' जाफैदों। गाबोननो हाग्रामाया बुंनो हागौ जे दिपेन बर'आ जरजबस्ति लिंनायनि थाखायसो बेयाव ओरैनो फैफ्लादों, नङाब्ला मा खालामनो हायो जे फाइन खालामगोन होननानै बुंनोबो हायो। बियो फाइन खालामगोन, एबसुआ बिपिएफखौ जुदि फैयाब्ला फाइन होनांगोन, फैसा होनांगोन होननानै लिंनायखायसो जरजबस्ति बिपिएफआ बेयाव थांदो, जों उइथड्र खालामफिनबाय होनना बुंनोबो बारा टाइम नाङा। मा बुंगोन हिसाब गैया, किन्तु एक्स वाइ जेड माबा मोनसे बुंनो हायो। बेनिखायनो बांद्राय फोथायनाय गैया बेनि सायाव। खौसे जादों जोबोर मोजां बाथ्रा, किन्तु फोथायनाय गैया बर' रायजो राजानि